बेवहाय एक्सुवेलि गमामायै बेखेवगिरि हिसाबै गाहाय आलासिया जोंना मानगोनां रायजो सभानि एमपि रोनगोरा बिथां नार्जारी बिथांमोन। नाथाय बिथाङा माखासे खामानिनि थाखाय एंगारनो हायैनि थाखाय बिथाङा दिनै नुजाफैनो हायाखै। फैनो गोसोमोन बिथाङा। दिनै बिथांनि जायगायाव आंहाबो गुबुन बिजि प्रग्राम दंमोन, बिजि सिडुल दंमोन। होमब्लाबो आंनि सिमानिनो हिसाबै माखासे बिजि सिडुलखौ दोनथ'नानै दिनै बे चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि जेनोखि बैसागु फालिनाय दिनैनि बे फोरबोआव आं नुजाफैदों आरो बेयाव नुजाफैनानै जोबोद मोजां मोनदों। डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बाथौ गौथुमनि जिल्ला सिङाव थानाय 20टा जेनोखि आनसलिक 10 आनसलिकनि दैदेनगिरिजों लोगोसे गोबां बिबानगिरि आरो माखासे दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै हाबाफारियाव जेरै माने मोसानाय लांदां बैसागु मोसानाय, बे बैसागु मोसानायावबो बाहागो लाफैगिरि बिथांमोन फैदों आरो बिनि अनगायैबो जोंहा निसिमा बियाबनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन दङ आरो आफादगिरि दंफैयो जोंहा आदा सामाचरन मुसाहारि बिथाङा। बेजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट जोंना दंफैयो फरेस्ट दा आरो गोबां बेबायदिनो मावथि हान्जा बिथांमोना दंफैयो, दैदेनगिरि बिथांमोना दंफैयो आरो बेबायदि जेनोखि हाबाफारि, बे हाबाफारिया जोंनि हारिखौ मोनसे सिगांथिं मोजां मोनसे अर्गेनाइज माने मेनाराव दैदेनलांनो हाबाय थागोन होननानै आं मिजिंथियो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आं दिनै बयखौबो खनसेनो लोगो मोननायलाय दिनै बिथांमोननि बयनिबो साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ देरसिनफोरनो आं बावदों आरो लोगोसे जाय आंनि दुइसिन दङ बिथांमोननो आंनि अननाय, गाहाम अननाय, हामलायनायखौ बावदों। आरो दिनै आं बेखौनो बुंनो लुबैयो, जाय बिथांमोनहा दिनै बे हाबाफारियाव फैदों आरो बिनि अनगायैबो जोंनि माहारिफोर दङ, हारि माहारि दङ, बिथांमोनहा देग्लाय बे गोदान बोसोर बैसागुनि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि साफ्रोमनिबो गाव गावनि साननाय हनाय लुबैनाय हास्थायनाय बेफोरो फुराफुरि भाबै माने साक्सेसफुल बा जाफुंसार जाथों, बेखौ आं आफा आनान गसाइ आरो बोराइ बाथौनि खाथियाव आं आरज गाबो। दा नंखायनो आं खावलायदों बिथांमोनखौ, बिथांमोनजों लोगोसे न'खर बिगोमाफोरजों लोगोसे गाव गावनि गथ' गथायफोरखौबो मोजाङै फोरोंनानै जाहाथे गिदिर गोलाव खालामनो हायो, बिनि थाखायबो आं बिथांमोनखौ खावलायनायजों लोगोसे आफा आनान गसाइ इसोर आरो बोराइ बाथौनाव आं खावलायनानै आं सुंद' बुंनायखौ फोजोबबाय।